Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। नै जोङो माबायाव सेरेन अरुणाचल प्रदेशआव फैदोंमोन स्कुल कस्तुरबा हाई स्कुलाव। नै नायदो आंजों फैनाय बाजैनि फिसाजोनि थाखाय बे कस्तुरबा स्कुलखौ नायफैदोंमोन जों। क्लास जागासिनो दङ सिङाव। नैबे मोनसे अफिस। नैबेयो बैयाव हस्टेल रुम अफिस उनखैजा ससे थाबावबाय बै लास्टनि मोनसेयाव आरो नैबेयाव क्लास जागासिनो दङ। नैबेयावहाय आरो खामानि मावग्राफ्रा थायो। जोङो अफिसाव हाबनानै फैबाय रायलायनानै। अफिसाव हाबनायाव भिडिअखौ लानाय जादियासै, नोंथांमोना गाज्रि दामोन। स्कुलनि बाउन्डारिफोरखौल' नायनानै लादो। स्कुलाबो बेसेबा बिथोर हाजो खाथियावसो। सेरेन होननाय जायगाखौ खोनाबायसो थायोमोन, दिनै फार्स्ट टाइम हाबफैफेरनो मोनबाय आं। ओरैबायदि आलादा सिरि जायगा, जेनेबा खाथि खाला जेबो नुनो मोना, दखान सखान गैया, जेबो सक टक गैया, न' बांबो गैया खाथि खाला, सिरि निजोम जायगा माने। बे स्कुलखौ नायगिरै नायगिरै मेंगुलायदो जोङो। आं सिक्सआव थांफिना बाजेना हर स्कुलखौ जोङो नागिर दासो मोनदों। ओइ नै जि नागिरखादों। दहायनो लानायमोन थिग जागौमोन ना भिडिअखौ। लानांगौमोन, गोदाव सोराव जानायफोरखौबो लानांगौमोन होनलाय। गोदाव सोराव जाखांबाय जों नै आरनायखौ लानानै फैबावदोंसो। नोंसिनाबो लामा दं खोमा। ओइ नोंसिया नै हाजो गुदियावसो। ओइ हाजोखौ लानो र'। लाना हो साफा नै लामाफोरा माबा थांग्रासो इयो। बेयाव दोनहरनानै आं उन्दुनो ओंखारगोन ना हायनानै। ओंहाय बेयाव दोनहरनानै गथ'खौ नै स्कुला बे आरोना, जों दहायनिफ्रायनो लानायमोन थिग जागौमोन। जों दा थांनो ओंखारफिनबाय आरोना, भिडिअखौनो लानो समाय मोनदियासै। ओमफ्राय समाय मोनदिया माने बावगारना थाबाय आरोना। नै जायगाफ्रा मस्तियानो, खिन्थु बारा न'खर गैया आरोना बेखिजाय सिरि सान्तिथार। लामाफोरखौ नायलाय नै, आयु गिथाव गिथावसो। फैफिनबाय जों दा दहाय फैनायखौ लानो रोंदियासै। नै बाजैया आं दुद्रुगोन दे बाजै, लासै लासै। सेरेन बस्ती इयो अरुणाचल प्रदेश। लामाखौ नायदो, लामाया गिथावथावसो। ओं ना माबायाव माबानांगौ, सिगाङावनो ओइ गेटआवनो लिरना दोननांगौ ना। एखे जा गोजौखानाय लामाफोरा गिथावथाव, जेबो गामि गैया। हाब्रु जाथारहाय। दालांखिया गाखोलांबा गोलैगोन नामाथाय। देखिया थांसै हाब्रुआ। र' बाजै र'लाय एसे सिबायथ' आरो आथिङा। जायगायानो बोरैबा गिथावथावसो। मा न'खर सखर गैया खि जायगायानो। थाबायना लानो गोजौ गोजौ लामाया। आं हरफिनजोबदो इखौ दा। मेंबाय मेंसे इखौ दासो माबा दंबो होनना सानगोन दे। ओं इखौ नाहरफिननो होनाया, नाहरफिननो हाबैनाय लामाखौ। हाबैग्रा लामाया ओइ नै मोनसेदोसो, नै मोनसेदोसो, नै मोनसेदो सिदा जायो खेंख्राख्रा नै इजा ओंखारबाय दे।
बाजैया मेंलायलांबाय बेसेरा लुथुर फुथुरनो नै थाबाय जि नागिरखाबाय जों स्कुलखौनो मेदाम रायलायनो लानानै सम मोनदिया लाजिनानै जों लादो भिडिअखौनो लादिया जों लाजिनानै गोदान हादों नालाय अरुणाचल ना अरुणाचल जायगा ओमफ्राय नै न'फोरबो गैया एखेनाव बेनो मानसि सासे फैदो हारसिंसो फैलाबायो मालाय दासो गिलाबायो गारिखौ दोनना थांनांगोन ओंखायनो जों बेखौ दावखोनो हायोमोनथ' सासेया थाबायनो नालाय लांलाय गिदोंमोन आंखौ जि गिखादोंमोन आंबो गिदों माने आं गिखायाखै माने जेबो मोनाखै आङो बिदिनो माबायावलाय आगर जायगायावलाय बिदिनो जाखायो न'फोरानो गैया सोङै फैनायदो जों माने नुफेराखैमोन आरोना कस्तुरबा स्कुलखौ अरुणाचल प्रदेशनि गरम जालायलांबाय आं थाबायनो आयौ आरो नै गबाय अरुणाचल जायगाबाबो बिदि आर'नाइ लानांगौ दासो न' मोनबाय नै ओइ नैखिजा न' मोनसे दङ ओइ नैखिजा ओमफ्राय नै बेयावबो न'आ नै न' मोनबाय गोथै बारिखौ एबार देखायगोन र' आं नोंसोरनो आंखा दसेनो मोनफैनाय मोनबायना जों आइया इयो होनखादो ना गोजान नङा होननानै जोंसो ओइखिजा थाबायलाबायनानै गोजान जाहैदो दा न'आनो मोजां दा न'आनो नै गोथैबारिखौ र' बाजै थाथ'लाय आंबो गिलायलाङो नै गोथैबारिया होननायलाय गोथै गारग्रासो सिनायो नै बोनि ओइ नै गोथै गारग्राया सिना र' खाथियाव थांनि जों एसे सब गोथै गारग्रा गोजा आरो इनो र' देखायनि बाजै सानैनि नुयो र' इनिफ्रायसो मोजां नुयो न'फोरखौबो लानो हाया गोथै गारग्रा खाथियावनो दंथारो इसा लामा बारायनाय गोथै गारग्रा खाथियावनो दंथारो इसा फुलाबो जि मोजां मोजांखा हाबर बस्ति नालाय जि मोजां मोजां मालाय स्टेन्डार्डनो नै लामाया बारा गोजानानो नोंथां बेखौनो अबे बिमा खर'थे हामना लानानै बिमा खर' होनलायलांबाय बाजै रागा जोंनानै थाबबाय थिंबाय थाबायना जोङो बिरादनो नै नायलाय गोथै गारग्राया सिना बिराद ओइ खियाबो दंबावसो मेरनो गिथावथावनो बिसिना गावबा गाव सब खाम्फा बानायजोबखायो बिसिना नाय मोजाङै नाय नै आधार कार्ड दंलाय मालाय मोसौनावबो आधार कार्डआ मोसौनि आधार कार्डआ मालाय नै आजिखालि आधार कार्ड नङाबा फाननो हाला मोसौखौ आंखौल' लाबाय थाना नोङो न' लामाया नै इसोरनि माबायाना बारा बिथोर मोनफिनदियाना इसोरनि माबाया मालाय मन्दिरानो ओंखारबोनायाव बारा गोजान मोनदियाथ' आरो बिदिनो माबा जाग्रा खोनायो जों ओइखिनियाव थांगोन दा जोंनि स्कुटि दोनलांदोंमोन जों ओइखिनियाव ओमफ्राय मोजांथार मालाय टाइल्सनि
Ini आंनि स्कुटि गाननायाव गालांदोंमोन गामिया मोजाङानो नायखिजाय स्रां स्रांनो गामिया मोजाङानो होनदोंखिजाय Arunachal जायगा आं बेयाव गालांदोंमोन स्कुटि गाननायाव गालांदोंमोन मोनफैबाय दा थांनो ओंखारबाय जों दा Seren sedikit naik logoper apa sih? Hai, bisa sambil lapang deh. Ini sekolah sana. Kiti mau rumah lain ni. Orang itu sebenarnya siapa? Apa dia tu? Siang semua jam. Nung kai berdengar. Kiti mau rumah lain ni. Di geda mun baik dah, Seren geda. Selama tu mun terhap dengan. Tu ina? Kas ni pai. Tak boleh saya ni. Ikut tu lepas ni. Seren sapori menbai. Pasti saja teman, saya set tanah dan kui bay. Kos lagi. Sah, ukah kadena dulu. Kasih nama orang cek. Naik Situ mana yang angkat kata situ salah ni kan? Nah, ada.